एक बात है कि जमीन हमारा है तो इस पे निर्णय लेने वाले वो होते कौन है? यही बात ना है। जमीन हमारा है तो निर्णय लेने वाले हम होने चाहिए। क्या हम सीईओ साहब को निर्णय लेने का अधिकार दिए हैं क्या? हमारे ऊपर शासन करने का अधिकार दिए हैं क्या? नहीं। लोगोफोर बे मोनसे भिडिअ नोंथांमोना खोनाबाय जानांगौ जोबनायाव आरो नायबावोब्ला नोंथांमोना फुल भिडिअखौ नुगोन आरोना दिनैखौहाय झारखन्डनि जानो हागौ बेयो आदिबासिफोर जाय हाखौहाय सरकारा लानानै माबा मोनसे बिदिनो थार्मल प्रजेक्ट प्लान्टखौ बानायनो नागिरदोंमोन दा बेयाव रायजो राजाफ्रा बाधा होदों आरो बेखौनो लानानै माखासे बाथ्राफोरखौ बुंदों हाया जोंनि बेयाव मा डिसिसन लानो मोन्थायाबो जोंनि सरकारासो जोंनि सायाव बेबायदि सासन खालामनो बेफोरबायदि बाथ्राखौ बुंदों आरोना भिडिअखौ जोबजासे नायलां नोंथांमोना अब्लानो बुजिगोन आरोना लोगोफोर नायलांदो भिडिअखौ প্ৰতিবাদ কৰিলেও লাভ নাই একদম 100%। আমচু মানে কি দিল্লীত কৰিলে পঠালে হ'ল ৰকিবুলৰ পৰা পইচা লৈ গ'লে হ'ল আৰু দিল্লীত প্ৰতিবাদ কৰিব কিন্তু কামটো ইয়াতহে হ'ব। हेल' लोगोफोर फैलायबाय मोनसे आरोबाव गोदान भिडिअ नोंथांमोना नायलांदो आसामाव जि बुलडोजार सोलिगासिनो दङ सरकारियावहाय थानाय बांगालफोरखौ होखारगासिनो दङ लोगोसे गुबुन गुबुन जोंनि ट्राइबेल मानसिफोरखौ बिदि होखारनो सोलो लागासिनो दं आरोना जोंनि आउट अफ बिटिआरआवहाय मामाया बेजोंनो लोगोसे मामाया बुंबावदों आमसु बा बांगालफोरनि फरायसा आफादा दिल्लीयाव थांब्लाबो जेबो खामानि होनाय नङा बेखौ जों मावखागोन बे बाथ्राखौ बुंदों आरोना दिनैनि दिनावहाय मामाया नोंथांमोना खोनासंनानै लानो हागोन। बिनि उनावहाय आं बुंबावनो सानदों बेखौ जे जोंनि बर'फ्राबो जुदि बे 6 सिडिउलखौ मोनामोनब्ला जोंनि बिटिसिआव जों 6 सिडिउल गोहोखौ मोनामोनब्ला दिनैनि दिनाव बोरैहाय आलाय सिलाय होखारजागौमोन दिनै जों नुयोना गुवाहाटिफोराव नुदों माबायदि होखारदों जेसिबिजों सिफायनानै न'फोरखौ नोंथांमोना बयबो नुखादों। दिनै जोंनि ट्राइबेलफ्राबो जुदि जोंनि बिटिसिआबो 6 सिडिउल नङामोनब्ला दिनै जोङो माबायदि आलाय सिलाय जानांगौमोन जोंनि बर'फ्रा 6 सिडिउलावब्लाबो दिनै जों थांनाय सिगां बोसोरफ्राव नुखांबायानो आरोना जोंनि मानसियानो जोंनि मानसिखौ होखारदों हादान लानायफोरखौ न' सिफायनानै होदों जिहेतु थाबायब्ला बेयावनो हाबहैबायब्ला बेखौ जों हाबनायखौ जेबो नस्थ' खालामनानै होफिननाङा आरोना जोंनि लिडारफ्रा हायोब्ला बिनिख्रुइ बांसिन हाबनो हायै बादि बै जायगाफोरखौ आरोबाव प्रटेक्शन खालामनोसो नाजानांगौ नाथाय थाखानाय मानसिखौ होखारनानै दुखु खस्थ' होनो गोनां गैया मानो होनबा जों ट्राइबेल मानसिया बेबायदिनो मावनानै जाखायो गोबां मानसिया बिदि होननानै हाग्रा बंग्रा सेफायनो सानदों नामा बिदि जाम्बा बेफोर बाथ्राखौ बुङो नाथाय आं बेखौसो बुंनो सानो जेराव मानसि हाबखाबाय बेखौ आरो मा खालामनो हाबावनो जोंनि मानसिया आरो बेबायदिनो मावना जाग्रा आरो बिसोरखौ जों मोन्थाय होनांगोन जोंनिनो हा होननानै बिनि सोलायै आरोबाव जोङो जि जायगाफोर दङ बेखौ जोङो सरकारि जानानै प्रटेक्शन होनो नाजानांगौ बेफोर हाखौ प्रटेक्शन होनो हागौमोन जुदि सरकारा मोजाङै नोजोर होनानै नायनानै दोनबाय थायोमोनब्ला आरोना फरेस्ट गार्डफोरखौ दोनबाय थायोमोनब्ला मामाया माबायदि खामानि मावदों दिल्लीयाव थांब्लाबो बे खामानि होआ जों बेयाव बुलडोजार होगोन बेयावनो खामानिखौ मावखाथारगोन बेफोर बाथ्राखौ बुंदों आरो मानसिबो थैलायलायबावदोंसो 7 ना मा थैदों होननानै खोनादों आरोना जायफ्रा जेसिबि सालायग्राफोर बिसोर जानो हागौ थ' नोंथांमोना सानदों आरोना बोरै जागौमोन जुदि जोङो 6 सिडिउलाव गोलैफ्लाङामोनब्ला 6 सिडिउलाव जोंनि ट्राइबेलफोरनि मोनथाय पावारा जों मोनफ्लाङामोनबा दिनैनि दिनावहाय लोगोफोर बेजोंनो लोगोसे आं बेखौसो बुंनो सानदों जोंनि बिटिआरआवबो जिहेतु जोंनि बिटिआर सरकारा गोख्रोंब्ला जोंनि जायगायाव जोंनि हायाव गोबां गुबुन हारिनि मानसिफ्रा हाखौ आवग्रिनानै दं खामानि मावना जागासिनो दं बांगाल जुंगाल गुबुन हारिनि मानसिफ्रा नन ट्राइबेलफ्रा नन ट्राइबेलफोरखौहाय हायोब्ला जोंनियाबो आउट खालामनांगौ आरो बेयाव जोंनि हाखौ जोङो रैखा खालामनानै लानो नाजानांगौ आरोना नाथाय जों गोबां सिगांनिफ्राय नुबोगासिनो दं पलिटिक्सनि लागै गुबुन हारिफोरनोबो लागै समान मोन्थाय होनो नाजानाया दिनैनि दिनाव नुजाबायसो थादों आरोना प्रमद बर' बिथांमोनाबो इउपिपिएल सरकारासो बुंखायो हारि हारिसा गुबुन गुबुन हारि जों खौसे गोजोनै थानानै जों बिटिआरखौ जों दैदेनलांगोन बेफोरबायदिसो बाथ्राखौ बुङो दिनैनि दैदेनगिरिफ्रा नाथाय जेब्ला बै समाव बड'लेण्ड सोमावसारदोंमोन जिउ होगोन थै होगोन नाथाय जोंनि मोन्थायखौ जों लाथारगोन होननानै बुङोमोन अब्ला दिनैनि दिनावहाय बैफोर बाथ्राफोरखौ मा सानो नोंथांमोना बै समाव बिसोर ओरैनो बुंफ्लादोंसोमोन नामा हारिनि थाखाय गावनि गादिखौ मोननो थाखाय नाथाय दिनैनि दिनाव गासैनिबो समान मोन्थाय होनो थाखायसो बै समाव सोमावसारदोंमोन नामा
बर' रायजो राजाफोरखौ सान्दुं गोसायाव ना गोरान फोराननाय बायदि खालामनानै जोबोद साननो गोनांदि गुबुन हारिया सिगां समनिफ्राय थाबोनाया बे थानो मोन्थों, नाथाय गोदानै हाबनाय बा हानि जायफ्रा नाम मोन्थाय गैया बिसोरनो दिनै होनो नाङा आरोना जोंनि बिटिसिआव 6 सिडुल एरियायावहाय गुबुन हारिफोरनो नन ट्राइबेलफोरनोहाय। थ' आं भिडिअखौ गोलाव खालामनो सानाखै लोगोफोर, नोंथांमोना आंनि भिडिअ माबाफोर बुंनायफ्रा गोरोन्थि जालांब्ला निमाहा खालामगोन आरो मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट खालामनो हागोन। लोगोसे जोबनायाव साबस्क्राइब खालामना होनो हागोन आरोना नोंथांमोना आंनि चेनेलखौहाय। थ' भिडिअखौ आं एसेबां फोजोबबाय लोगोफोर, बाय। আমচু মানে কি? দিল্লীত কৰিলে পঠালে হ'ল, ৰকিবুলৰ পৰা পইচা লৈ গ'লে হ'ল আৰু দিল্লীত প্ৰতিবাদ কৰিব, কিন্তু কামটো ইয়াতহে হ'ব। উচ্ছেদটোতো চলি থাকিব আৰু মোক দিল্লী এইটোত ফোনো নকৰে। গতিকে দিল্লীত যোৱা অহা তাতে ফুৰিব জেগা পাব, ফুৰি চাৰি আহক। তাতে বহুত চাবলগীয়া আছে, চান্দনী চৌক, জামা মছজিদ, হয় নহয়? গতিকে এইবিলাক যোন যোন যায় তেওঁলোকে ফুৰা চকা কৰি আহক দিল্লীত। নাই, একদম 100%। যদি ভিজিআৰত আছে, ট্ৰাইবেল বেল্ট এণ্ড ব্লকত আছে বা গাঁৱৰ পৰা নামঘৰত গৰুৰ মাংস পেলোৱাৰ কাম কৰিছে, उच्चेद। एक बात है कि जमीन हमारा है तो इस पे निर्णय लेने वाले वो होते कौन है? यही बात ना है। जमीन हमारा है तो निर्णय लेने वाले हम होने चाहिए। क्या हम सीईओ साहब को निर्णय लेने का अधिकार दिए हैं क्या? हमारे ऊपर शासन करने का अधिकार दिए हैं क्या? नहीं। तो फिर ये हमारे ऊपर शासन कैसे कर सकते हैं? क्या सर आप ये बताइए, हमारे ऊपर आप शासन कर सकते हैं या नहीं? क्या हमारे जमीन के ऊपर आप निर्णय ले सकते हैं या नहीं? ये गैर मुजरबा आम जमीन है और आम जमीन में सरकार की अनुमति के बगैर कोई काम नहीं हो सकता है। क्या आपने सरकार से अनुमति ली है? एक सेकंड, सरकार की बात आई कि सरकार से हम अनुमति लेंगे। यहाँ पे बात वही है, सरकार है कौन? सुनिए, बात सुनिए, चिल्लाते नहीं आप लोग, चुपचाप रहिएगा, कोई नहीं बोलेगा, ठीक है? चपरासी काम के बदले पगार लेता है, नौकर है। प्रधानमंत्री काम के बदले पगार लेता है, नौकर है। राष्ट्रपति काम के बदले पगार लेता है, नौकर है, जबकि कार्यपालिका शक्ति का सबसे बड़ा प्रमुख राष्ट्रपति है। तो आप बताइए सरकार है कौन? मुख्यमंत्री काम के बदले पगार लेता है, नौकर है। हम उसको अधिकार नहीं देते हैं कि वो हमारे जमीन के ऊपर निर्णय ले, देते हैं क्या मुख्यमंत्री को अधिकार? अनुरोध है, कृपया काम को रोक दीजिए आप लोग।